thumbs up मोरा बोल रहे thumbs up thumbs up मर जाएगा रे मैं लाइक कर दो extender hello bro hello extender thumbs up hello मोरा thumbs up किधर गया तू इसके बाद हम लोग का आ गया रोले 1 मिनट Gibson like that thank you so much Bodo King hello bro hello Onamika hello thumbs up ने like that thank you so much और thumbs up bro बोलो क्या कर रहा है good evening everyone like that thank you so much Onamika thumbs up like that बेनिफ्राय बाजै गावदां फैदोंना दारना फैदों सिमांसां थामकाक दान bro thank you so much simsang hello simsang bro thank you so much हम लोग का welcome यार 2 बार आया हो क्या बोला thumbs up अच्छा thumbs up दसे फैदों आगै आं गामि फैदों दारना दसे फैदों आगै दारना रैसुमै हेलो ओमफ्राय सनजित ब्र नेट एमबि नांगौ नामा दाना सनजित ब्र नेट एमबि नांगौ नामा ब्र दिनैथ' नेट एमबि नाङा आरोना आंना दिनै आनलिमिटेड दङ ब्र गेप्सन आंना दिनै आनलिमिटेड दङ पंकज हेलो पंकज आज तो आपका प्रोफाइल बहुत अच्छा लग रहा है रे बिजनेसमैन जैसा लग रहा है अच्छा थैंक यू सो मच राधे हाबा जानो थांदोंमोन दारना हाबा जानो थांदोंमोननो जोंना अनामिकाया ओमफ्राय नोंगौ नामा बाजै दारना राधे पंकज राधे दे मोजां दारना गेप्सन ब्र नोंनि बानायदोंमोन आं माने बुस्थुआ ना माबोरै खोन्थादों बे जिमेल आइडियानो खामानि होआखै खोन्थादों आरोना पासवर्डजों लोगोसे माने मानो बिदि जादोंथाय दा र' खेनसे मोनायाव टेस्ट नायफिनगोन आं एलबि दोनखांनानै ओमफ्राय आगै सना दारना ओमफ्राय ब्रो आप कोई अच्छा लगता है मेरा फोटो और किसी को नहीं लगता अच्छा बोल रहा क्यों मैं तो बहुत अच्छा लग रहा है रे पंकज आपको एकदम हिंसा मेरे पंकज सुपर अनामिका को अच्छा नहीं लगता मेरे फोटो क्यों अच्छा नहीं लगता अनामिका आपको अनामिका अच्छा क्यों सैमसंग ने बोला हार्ड थैंक यू सो मच सैमसंग ब्रदर और सैमसंग ब्रदर हाउ आर यू कैसे बोलो क्या कर रहा है जोंना दाहाय रायलायनोसै पंकज जी आपका फोटो बहुत अच्छा है बोल रहा है सैमसंग मैं अच्छा हूँ ब्रो हाँ अच्छा हूँ और क्या कर रहा है सैमसंग बोलो पंकज ने बोला अनामिका मैं आपसे बहुत नाराज हूँ हाँ अनामिका आपसे पंकज ने बहुत नाराज है भाई बाप ने बोला लाइक डान मोरा संजीत भाई ओके मोरा भाई बाप थैंक यू सो मच मोरा भाई बाप थैंक यू आपने प्रॉमिस किया था कॉल करने के लिए प्रॉमिस किया था कॉल करने के लिए बोल रहा है और इसके बाद अनामिका दे दसे संजीत ब्रो आं मबाइल टेम्पार ग्लास लगायनो ओके ओमफ्राय क्यों पंकज जी बोल रहा है नों प्रमिस खालामदोंमोन अनामिका पंकजखौ कल खालामगोन होननानै ओमफ्राय कल खालामैनि नाराजनो पंकजा नोंखौ ओमफ्राय ऐसा बैठाओ अच्छा सैमसंग आप त्रिपुरा से ना सैमसंग कॉल क्यों नहीं किया राधे पंकज राधे गुड इवनिंग एवरीवन गाइस गुड इवनिंग
Good evening everyone guys. Good evening everyone. बोलो किसका किसका वीडियो रनिंग कर रहा है, मैं रनिंग करके देगा। विजिट किसका किसका वीडियो रनिंग करना है, ओनली वीडियो रनिंग करेगा। मेरा पास आईडी नहीं है दोस्तों, ओनली वीडियो रनिंग। बोलो किस किस का वीडियो रनिंग करना है कमेंट में। इसके बाद राधे राधे। टाइम तो निकालना पता है जी, हाँ टाइम निकालना पड़ता है। इसके बाद राधे राधे। पंकज ने राधे राधे बोला। अच्छा पंकज राधे राधे। राधे राधे पंकज जी, राधे राधे। राधे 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 पंकज जी, राधे राधे। राधे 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 राधे। शो में गया था पंकज जी बोला। शो में डांस डिस्को डांस में गया था बोल रहा है पंकज। अनामिका ने डिस्को डांस में शो में गया था बोल रहा है। इसके बाद हम मेघालय से हूँ ब्रो। क्या अच्छा मेघालय। और सैमसंग आप मेघालय कौन सा जगह से रहे सैमसंग? मैं भी मेघालय घूमने जाएगा रे सैमसंग, ज़रूर मैं मेघालय घूमने जाएगा। और सैमसंग बोलो आप मुझे मेघालय घूमने में मदद करेगा कि नहीं करेगा? पंकज ने बोला ओके अच्छा। बोलो किस किस का वीडियो रनिंग करना है बोलो। मेरा पास आईडी नहीं है लेकिन मैं वीडियो रनिंग कर देगा आप लोग को। बोलो किस किस का वीडियो रनिंग करना है। पर किस किस का वीडियो रनिंग करना है बोलो, मैं रनिंग करके देगा। PMS बोडो यूट्यूब चैनल। हेलो ब्रो डरना। हेलो हेलो ब्रो, वेलकम वेलकम मोस्ट वेलकम वेलकम। मेरा एलबी में सभी को मोस्ट वेलकम। इसके बाद बोलो किस किस का वीडियो रनिंग करना है, ओनली फॉर वीडियो रनिंग गाइस। किस किस का वीडियो रनिंग करना है कमेंट में। प्लीज दोस्तों कमेंट कमेंट बाय। ब्रो आप कहाँ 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 हो ब्रो, आप कहाँ हो? मैं आं माबानिनो ब्रो, आं आसामनिनो आं उदालगुरि डिस्ट्रिक्टनि। नों बहानि ब्रो? मैं उदालगुरि डिस्ट्रिक्ट से हूँ। PMS में उदालगुरि डिस्ट्रिक्ट से हूँ, आसाम से हूँ। और आप बताओ आप कहाँ से हो, कौन सा डिस्ट्रिक्ट से बिलोंग करता है आप? सैमसंग ने बोला है हम मेघालय साउथ गारो हिल्स बंगाराम। अच्छा अच्छा, मैं सुना है वो गारो हिल ना पूरा फेमस है। शिलोंग में मेघालय में गारो हिल पूरा फेमस है। और मेरा कजिन ब्रदर भी मतलब गारो हिल में काम करके आया है। मेरा कासिम ब्रदर भी मेघालय में गारो हिल में काम करके आया है। मैं ज़रूर जाएगा सैमसंग आप लोग का गांव में घूमने के लिए। पंकज पंकज जी आप बुरा मत मानना बोल रहा है। पंकज बुरा मत मानना बोल रहा है अमिका ने। इसके बाद PMS ने बोला है आं बिश्नाथ सारियालिनि नों। अच्छा अच्छा बिश्नाथ सारियालिनि, गुड गुड। बेनिफ्राय पंकज ने ओके जी बोला है। हेलो दिता। बोलो किस किस का ओनली फॉर वीडियो रनिंग करना है, किस किस का वीडियो रनिंग करना है कमेंट कमेंट। सोर सोरनि भिडिअ रानिं खालामना होनांगौ कमेन्ट खालामलाय खनसे। आं भिडिअ रानिं खालामना होगोन आरो ना। किस किस का वीडियो रनिंग करना है कमेंट। भाई सैमसंग ने बोला क्यों मदद नहीं करेंगे? हाँ क्यों मदद क्यों मदद नहीं करेगा? हाँ जरूर जरूर। जरूर पंकज। अब सॉरी पंकज बोल रहा है सैमसंग, जरूर सैमसंग। हम लोग ना मतलब एक दूसरे के साथ मिलजुल के, एक दूसरे के साथ बातचीत करके, एक दूसरे के साथ हेल्प करके ही हम लोग आगे जाना पड़ेगा। ओके ओके, थैंक यू सो मच सैमसंग, थैंक यू। आंनिखौबो खालामना हो ब्रदारना। ओके ओके।
जागोन दे नोङो नोंनि बड' स्टेसननि बड' इउटुब चेनेल PMS नोंनिनो भिडिअ रानिं खालामना होबाय दे आङो नोंना माथो भिडिअआलाय माबासो आरोना ने सथ'सो नोंनिनो भिडिअ रानिं खालामना होबाय आङो 16 लाइक आरोना आं दिनै आरोना आं दिनैया फार्स्टनियानो बेनिफ्राय पारां पारा बर्मन पारा ब्राह्मण हाय हाय हेलो मोस्ट वेलकम पाराम बर्मन जो मेरे से नया है ना प्लीज मुझे सब करो और मेरा लॉन्ग वीडियो में कमेंट करके जाओ और मैं आप सभी को बैक कर देगा और जिसको मतलब WT जरूरी है और जिसको मतलब वीडियो रनिंग करना है मेरा LB में कमेंट करते रहना मैं सभी का वीडियो रनिंग कर देगा आप लोग को वीडियो रनिंग कर देगा जिउनि बे मोजां मोनलायनाय PMS बड' यूट्यूब चैनल आपका वीडियो रनिंग हो रहा है मतलब वीडियो रनिंग खालाम मोनथाम रनिंग खालामना होनोसै नोंनिखौ इसके बाद हम लोग आ गया शाहजान खान सलाम अलैकुम ओके सलाम अलैकुम गेप्सन चला गया क्या गेप्सना माबा मबाइल टाच माबा मा होनना बुङो बेखौ माबा लगायना दिखौ मा होनना बुङोमोनलाय मबाइलाव लगायग्रायालै टेम्पार शाहजान खान लाइक डन थैंक यू सो मच शाहजान खान आप नया तो मुझे सब करके लॉन्ग वीडियो में कमेंट करके जाओ मैं आपको बैक कर देगा बर्माने ओके बोला है ओके जोंना ब्रादारनि भिडिअ रानिं खालामना होदों PMS बड' स्टेसननि नोंनि एलबिआव होदोंना नै आं नोंनो कमेन्ट हरना होदों यां दै नै आं नोंनो लाइक होना होबाय PM नायना होबाय आङो अनामिका on ओए यूमिका मैं इधर हूँ बोल रहा है पंकज ने बोला ब्रो मेरे को कोई प्यार नहीं करता बोल रहा है डोंट वरी पंकज डोंट वरी पंकज आपका वीडियो रनिंग पंकज का वीडियो रनिंग पंकज मैं ओनली वीडियो रनिंग करेगा मेरे पास आईडी नहीं है सब पुराना आईडी मतलब मैं सभी का वीडियो रनिंग करके आप सभी का WT बढ़ा देगा पंकज का वीडियो रनिंग हो रहा है इसके बाद संजीत क्या हुआ बोल रहा है कुछ नहीं थोड़ा सा मतलब कोरोना हो रहा है मेरा हमें रोज नाइट में नहाता है ना इसलिए मतलब थोड़ा कोरोना हो रहा है इसके बाद गिब्सन डरने लाइक डन मोरा संजीत थैंक यू सो मच मोरा बबीता कल क्या हुआ था शैली क्या हुआ था कल क्यों रो रहा था इसके बाद बबीता मोरा अभी आया है क्या मोरा बोल रहा बबीता मोरा उसमें क्या फागली उर्ली डरना उर्ली उसमें क्या उर्ली से डरना मोरा तू यहाँ है गेप्सन गादा बोल रहा है पंकज जी का वीडियो रनिंग सभी का रनिंग कर देगा पंकज जी का एक वीडियो रनिंग हो गया और सेकंड वीडियो रनिंग कर रहा है एवरीवन गाइस कमेंट करो जिस इसका वीडियो रनिंग करना है पंकज जी का वीडियो रनिंग हो रहा है 1 minute 9 सेकेंड और 37 सेकेंड ओनली ओमफ्राय गुलु नारनानै जोंना गुलु आं रायदावा दारना गुलु जोंना अखाफोर गुलु हानजी बबीता मोरा शैली किधर है शैली मालूम नहीं शैली आज मेरा एल्बम में है मतलब शैली कुछ गड़बड़ हो रहा है शायद मेरा हिसाब से पंकज ने हेलो आप ब्रो बोल रहा है ओके उसमिका ने बोला मैक्सेल नहीं है क्या मैक्सेल नहीं है
पंकज आपका तो वीडियो पूरा रनिंग हो गया। इसके बाद बबीता मोरा का वीडियो रनिंग करके देता हूँ मैं। बबीता 300 गेट खाने वाला बबीता आज नया डाला था ना वीडियो, इसको रनिंग कर दिया है मैं। इसको कैसे हो ब्रो बोल रहा, किसको बोल रहा है? मुझे, मैं अच्छा हूँ, मैं ठीक हूँ। सैमसंग ने बोला प्लीज गाइस ज्वाइनिंग करो, मैं भी अभी उधर सा अच्छा से वापा करेगा। अच्छा हाँ हाँ, देखो जो नया है ना सैमसंग के साथ फ्रेंड हो जाओ, बोलो किस किस को नया है सैमसंग के साथ फ्रेंड हो। आंनिखौबो वीडियो रनिंग खालाम सार ना खालामगोन नै बबीतानिखौ खालामगोन र' 4 मिनट है बबीता का वीडियो रनिंग कर रहा हूँ मैं। इसके बाद शाहजहान खान ने बोला फुल वीडियो वॉच डन। ओके ओके, मैं भी आपका वीडियो रनिंग कर रहा है अभी, ठीक है। टेंशन लेना नहीं चाहिए, टेंशन लेना नहीं चाहिए। ओनली फॉर वीडियो रनिंग। इसके बाद ओ युस्मिका टू जा मैक्सी के साथ, टू जाओ मैक्सी के साथ बोल रहा है ना। 150 कंप्लीट कर दो प्लीज। देखो मैं आपको सब करता हूँ। 152 में मेरा पास आईडी नहीं है। देखो आपको सब के दिया मैं। खान हेलो सर, खान आपको मैं सब कर दिया है। 150 कंप्लीट कर दो बोल रहा है। इसके बाद गिब्सन क्या हुआ कमेंट कीजिए। दं हाय खर' सादोंनो नै जोंना गिब्सन गदा मोरा गुड्डा ना बुड्डा। क्या खा रहा है रे बबीता, क्या खा रहा है रे बबीता तू? थाइसुं मोखि सवाई बोरो मा थां खा अंदर। बोरो का मतलब हम लोग को ये बोरो बोलता है, बोरो मा थां। बोरो का मीन्स क्या है आप लोग का भाषा से बबीता? बोरो का मीन्स क्या है? इसके बाद मनो जासिगोन नामा नोंना दाना मनो जायालै अबलाय मनो जालाबायनो। जास्ट वेट युसुमिका नाउ आई एम बिजि नाम दाना नै जोंना नितिया हेलौ दाना मा खबर सबर मोजाङानो नितिया? नोंलाय बहा गोदोसोना दंमोन? आंलाय नोंखौ कमायावसो थांबाय सानदोंमोन आरो ना आङो नितिया राभा कमायावसो थांबाय नाब्रा सानबाय थादोंमोन आरो ना। थैंक यू भाई बोल रहा है सारो। ओके ओके, वीडियो रहने करेगा, मैं टेंशन लेना नहीं चाहिए, कमेंट करते रहो, लाइक डन। थैंक यू सो मच नितिया। बबीता ने क्या बोला? शैली को कॉल करो संजय, नंबर नहीं है मेरे पास। थाइसुक मंगो है मोरा संजय, हाँ मंगो के टाइम मोना आं दाना। आंलाय सानदों मा कमायाव थांबाय नामा सानदों आरो ना सोरबा सेंग्राजोंसो खारस'नहैबाय नामाथायसो सानदोंमोन आरो ना आङो। भिडिअबो होथाराखैना नों दा साननैसो, एलबि बोआखैना। मा जाखो खारस'नहैबाय नाब्रा सोरबा सेंग्राजों सानदोंमोन आङो। आयौ बाला सिख्लाफोर जोब होनदारा। आंनाव सिख्लाफोरल'खा, एकदम सेंग्राफोर फैखाया। इसके बाद नाम जाना बबीता आपका ना कितना था? 4 मिनट 29 सेकेंड था वीडियो, पूरा फुल वॉच करके दिया है मैं। अभी देखो राइडाव किधर है? राइडाव का वीडियो रनिंग करता हूँ मैं। राइडाव आईडी से पागला। थैंक यू सो मच। इसके बाद कौन किधर है? नित्या का वीडियो रनिंग करके देता हूँ मैं, कमेंट करते रहो। साइली मोरा मालूम नहीं किधर नित्या नि वीडियो रनिंग खालामना र'। आयु 15 मिनिट गाहाम भिडिअ दंलैयो। 5 मिनिटल' खालामना होगोनलां, 15 मिनिट गाहाम भिडिअ दं। आयु बोराय रायथार नामा बे सेंग्रायालाय? सेंग्राना दायहरोलाय? हा सेंग्राना दायहरहैयो नित्या? मैं किसी लोग रहा है वीडियो में संजीव राव। ओके अच्छा, आंनिखौ नाया आरो नायगोन नोंनिखौ नाम सार्च खालामनांगोनसो र', नायगोन। कन्ट्रल कमेंट खालामदो दे गाइसल' कौन है प्लीज कमेंट करो। हेलो खान सर किधर गया? इसके बाद जोंना आई एम ऑन, थैंक यू सो मच। नै जोंना गिब्सननि थाखाय फाग्लि जाबायलै जोंना युसुमिकाया। हेलो युसुमिका। नित्या बबेयाव थांदोंब्रा? प्लेस टु भिजिट इन तेजपुर। ओके तेजपुर कुल पार्क ना? ओके तेजपुर पार्कआव थांदों आरो ना बा सेंग्राफोर लानानै। आंलाय कमायावसो थांबाय सानदोंमोन आरो ना।
कमेन्ट खालाम दे गाइस मोनसेसो दङ ओमफ्राय जोंना टीआर भैया गया रो संजय जिवला टीआर हेलो हेलो टीआर जी मोस्ट वेलकम स्वागत है टीआर जी आप क्यों हाथ मतलब खाली खाली आ गया रे दारू तो लेके आना चाहिए था टीआर भैया दारू किधर है बबीता ने बोला गेप्सन मोरा ओमफ्राय कन्ट्रलसो आरोना कन्ट्रल नों मोनसे मेथाइ खोनायाखै होमबा मा होनना बुङोमोन र' कन्ट्रल बाबा कन्ट्रल बाबानो आंनो हिन्जाव नांगौ आयै आंनो हिन्जाव नांगौ होनना बुङो आरोना माने संलै मेथाइ आरोना आंना गाराङा बारा मोजां जानाय नंला आंनो हिन्जाव नांगौ आयै आंनो हिन्जाव नांगौ होनना बुङो आरोना कन्ट्रल बाबा कन्ट्रल नोमफाजाजों मंगलबार खालि नोंनि हिन्जावखौ क'क्राझाराव नायहैखासिगोन आरोना आयै आंनो हिन्जाव नांगौ आं होनलाबायथारलै बोरैबा मेथाइआ ओमफ्राय नित्या राफा हेलौ नित्या राफा हेलौ गिब्सन ब्लग हेलौ ना ओमफ्राय टियार ने बोला ले लो दारू के टियार मौसर गाम और टियार भैया बोलो कैसे हाल चाल और कैसा चल रहा है आपका जिंदगी में पूरा जिंदगी का हाल चाल क्या चल रहा है बोलो क्या बोल रहा हूँ नहीं वो डायलॉग मार रहे मैं थोड़ा बारे नित्या मोनालै नै लोगोफोरखौ नायब्रा बाब दाउ मा होनना बुंगोन माबा मा होनो दाउ बिरनाय बायदि मालाय बिरथिंगासिनो सिख्लाफोरा जा साइस माथो आयु फाग्ला जायोलै जों इदि नुबाथाय ओमफ्राय दखान दाखनसै आं खोनासंनो बाबाय अके जिंदगी में मुझे बोला मुझे ना अच्छा नित्यानि भिडिअ रानिं खालामबाय थादों सनजित मोरा गादा उड़ाय बबीता मोरा 10th लोग गेद्दा ओ बबीता तेरा हस्बैंड तो टाकला है रे बबीता टाकला हस्बैंड को कैसे शादी किया रे बबीता तू हम लोग इतना मतलब देखो इतना अच्छा जमान हिंसम हम लोग है और देखो और आप टाकला से शादी किया रे हम लोग का बंदना ऑन थैंक यू उस्मिका रोना नहीं चाहिए प्लीज BS करेक्टार बडो हेलो फ्रेंड आरना हेलो मोस्ट वेलकाम भिडिअ रानिं खालामनांगोन दे गासिनिखौबो अनलि फर भिडिअ रानिं आरोना आइडिथ' गैखाया आंनाव जोंना नित्यानि भिडिअ रानिंआ जोब्बाय दै बिराद बुरजा नित्यानि भिडिअ रानिं खालामबाय आङो अखाफोरनिखौ खालामनांगोनलै र' नामसो सार्च खालामनांगोनलै अखाफोरनिखौ दा खालामनांसै आं र' मोनायाव अस्मिका का भिडिअ रानिं शॉर्ट वीडियो मा नायनो जेनेबा उसके बाद सैमसंग आपका वीडियो रनिंग करता हूँ मैं सैमसंग का वीडियो रनिंग करता हूँ मैं सैमसंग का वीडियो रनिंग हो रहा है ओमफ्राय हेलो सोर दङ प्लिज कमेन्ट खालामदो दे थांजोब नाङा BS हेलो BS बड' थांखो बंदना अन थेंक आंनिखौ खा मतलब क्या है आंनिखौ खा आंनि का मतलब मेरा आंनि का मतलब मेरा है हम लोग का सैमसंग का वीडियो रनिंग कर रहा हूँ मैं सैमसंग का वीडियो रनिंग और कौन है बोलो मोस्ट वेलकम सभी को टीआर भैया गुड नाइट जी बोला टीआर भैया क्यों गुड नाइट रे टीआर भैया इसके बाद हम लोग का उस्मिका ने हंस रहा है भाई थेमा बर' लाइक डान पापी ना ओके थैंक यू सो मच थेमा बर' लाइक डान होनो थाखाय थैंक यू इसके बाद जोंना अखाफोराबो अखारखो ओमफ्राय टीआर भैया किधर गया BS करेक्शन बडो किधर गया सभी को मोस्ट वेलकम कमेंट मी सैमसंग ब्रदर आपका वीडियो रनिंग कर रहा हूँ मैं हम लोग का बंदना ऑन थैंक यू थैंक यू ऑन थैंक यू अनामिका बंदना थैंक यू वीडियो रनिंग खालामना हागोन वीडियो रनिंग ओनली वीडियो रनिंग कमेंट गाइस हम लोग का इसका क्या नाम था सैमसंग आपका वीडियो रनिंग हो रहा है सैमसंग रनिंग
इसके बाद जोगिताना गुड इवनिंग ब्रोडाना गुड इवनिंग गुड इवनिंग गुड इवनिंग गुड इवनिंग जोगिता गुड इवनिंग सैमसंग का वीडियो रनिंग हो रहा है सैमसंग वीडियो रनिंग कमेंट में सैमसंग साइली आ गया मेरा साइली लाइक डन थैंक यू सो मच साइली सिस्टर लाइक देने के लिए थैंक यू सो मच हम लोग का वंदना ऑन थैंक यू सैमसंग आपका हो गया रे सैमसंग इसके बाद अभी किसका रनिंग होगा दिव्या का वीडियो रनिंग करेगा दिव्या का वीडियो रनिंग दिव्या आपका वीडियो रनिंग हो रहा है दिव्या आपका वीडियो रनिंग हो रहा है आपका कमेंट सेक्शन ऑफ है दिव्या का वीडियो रनिंग देखे प्यारे छोटी बच्चे कैसे आपने गुरी है मुझे इतना हिंदी पढ़ने के लिए नहीं आता रे फिर भी पढ़ा लिया थोड़ा बहुत और दिप्तिया ऑन थैंक यू दिप्तिया आपका वीडियो रनिंग कर रहा हूँ मैं इसके बाद गिब्सन बे बकरा क्या आई लव एक्शन बकरा आई लव यू अरे गिब्सन आपका मिल गया रे आपका मिल गया चलो गाइस कमेंट करो प्लीज कमेंट साइली मोरा किधर गया साइली क्या हुआ था कल बोलो गेप्सो ने बोला थोच फागली उसमिका दारना उसमिकाजों गेप्सनजों मोजां नायबाथ' समायलायनो सानजों मिथिबायना मिलायलायथारबायलै महरजों मोखांजों मिलायलायबाय दे एकदमबारे हौवा हिन्जाव बायदि मिलायबाय आरो ना आंनि आन्दाजाव आरो ना उसमिका का इतना छोटी 1 मिनट वीडियो था रे और एक वीडियो रनिंग कर रहा हूँ मैं वंदना का एंटरटेनमेंट खर'खौ मोखां मोनाखै खर'खौ मोखां साबायलै नोंना मोखां मोनाखैनो मोजां मोनाखैनो आरोना खर' सानाय माबोरै खर' सानाय जाबोलायखै नोंहालाय माबा खालाम मा होनो दसे उन्दुना था दै लोंना हो ओमफ्राय खर' एसे सुस्रलाबायनाबा बाजै साइली बाजै अभी आया है क्या साइली बाजै कदर गया तो गया रे बाजै अनामिका मा जादोङो मुलि गना गया मुलि खर' सानायनि मुलि इसका हो गया दिप्तिया का और अभी भाई बाबा का वीडियो रनिंग करता हूँ मैं मोरे साइली बुलाए भाई बाबा का वीडियो रनिंग दे ओनली फॉर वीडियो रनिंग दोस्त लोग मेरा पास एक भी आईडी नहीं है ओनली फॉर वीडियो रनिंग ओके बोल रहा कमेंट करते रहो हम लोग का बासामी भी आंनी का मतलब मेरा ओके अच्छा आंनी का मतलब मेरा ना हाँ मतलब हम लोग का बोडो भाषा से और आप लोग का जो भाषा से ना थोड़ा मिलता है रे सेम होता है और साइली ने रो रहा है साइली मोरा रोना नहीं चाहिए जिंदगी भर रोएगा ना रोते रहेगा इसे रोना नहीं चाहिए काल भी तो रोआ है क्यों रो रहा है काल भी इसके बाद मोजां मोनाखै सादों नामा मोजां मोनाखै सादों आरोना मा खालामनो मोजां मोनाखै सादों मुलि लाबोनो हायामोन नों दयो टाउन थांनायाव टाउन थांखादोंमोन माथो नोंलाय मुलि लाबानो जायो इसके बाद सनजित ब्र आं टाउन आवसो दं अके टाउनाव दं अके टाउनाव दङ ओके जोंना भाई बाप का वीडियो रनिंग हो रहा था भाई बाप किधर चला गया भाई बाप का वीडियो रनिंग मतलब मेरा पास आईडी नहीं है दोस्तों मैं पहले से बोल रहा है ओनली फॉर वीडियो रनिंग पूरा वीडियो रनिंग हो गया रे भाई बाप का इतना कम है भाई बाप का 2 मिनट ही वीडियो तो से दंबावो आरो ना ससे दंबावो इसके बाद तुम लोग याद नहीं करता मेरे को बाय बाय साइली तुम हो रहा क्या होता है रे इसके बाद साइली बोल के हंस रहा है गाइस आई एम ओनली ऑन थैंक यू ओके थैंक यू और कौन है प्लीज कमेंट गाइस जिसको वीडियो रनिंग करना है कमेंट करो विजिट कंप्लीट हो गया भाई बाप का
भाई बाप का वीडियो कंप्लीट हो गया और एक आईडी भी दे दिया मैं भाई बाप को। हाँ ओनली वन आईडी है ना, सभी का वीडियो रनिंग करके देखा हुआ है मैं। और इसके बाद नया नया वीडियो डालो, मैं सभी का नया नया वीडियो रनिंग करके देखा। और अभी अनामिका है ना, अनामिका का वीडियो रनिंग करता हूँ मैं। अनामिका वीडियो को नायक अनामिका वीडियो रनिंग एडभार्टाइज फैदों, अनामिका एडभार्टाइज फैबाय नै अनामिका का वीडियो रनिंग। इसके बाद लाबोनो रोङाखै दाना, लाबोनो रोङासै खर'खौ बिदिनो फ्रिं फ्रां मोनो आरोना, माबा दसे उन्दुना ला, दसे उन्दु रेस्ट खालाम दसे। ओमफ्राय गिबसन नै हारबायलै, गिबसन अनामिकानि भिडिअ रानिं। कमेन्ट गाइस कौन कौन है प्लिज कमेन्ट खालामदो लोगोफोर। उस्मिका हेलो गाइस प्लिज सपोर्ट मी। on tinggal कल रात को नरेश की बात ब्लॉग लिसनर के साथ जागरा हुआ मोरा संजय बोल रहा है। तो साली मैं भी सुना है, क्योंकि देखो मैं एक बात बोलेगा हमेशा याद करो, यूट्यूबर बनना है ना, यूट्यूबर बनेगा तो यूट्यूबर बनना है तो किसी का बात को सुनना पड़ेगा, किसी का। देखो यूट्यूबर का मतलब क्या है, देखो हम लोग ना अच्छा वीडियो बना के हम लोग मतलब व्यूअर्स लोग को मतलब खुश कराना, हम लोग अच्छा तरीके से वीडियो बनाना चाहिए। तो दूसरा लोग को खुश कराना, जो भी कमेंट करो नो प्रॉब्लम, मेरा एलबी में आओ, मुझे इतना गंदा कमेंट करो नो प्रॉब्लम, मुझे कमेंट से लेना देना नहीं है। मुझे अभी WT की जरूरत है, तो WT की जरूरत है तो वो गंदा कमेंट करने दो, क्या होगा, नो प्रॉब्लम, क्या होगा, मेरा क्या जाएगा। इसीलिए मतलब जागरा बगरा होके ना मतलब खराब होता है। देखो अभी आप 2% को मतलब गुस्सा हुआ, मतलब मेरा एलबी में आके मुझे उल्टा सीधा बोल रहा, मेरा एलबी में आके मुझे उल्टा सीधा बोला है, तो ऐसा जागरा हो गया। आप तो नेक्स्ट टाइम नहीं, आपका एलबी में नहीं आएगा, तो आपका एलबी में नेक्स्ट टाइम नहीं आएगा, तो आपका 2% माइनस हो गया। तो ऐसा होता है, इसलिए कभी से जागरा मत करो, मतलब जो भी बोलने दो, मतलब थोड़ा बोलने वाला तो बोलते रहेगा। देखो जो पर्सन बोलने वाला ना बोलते रहेगा, तो करने वाला करते रहो, एक दिन जरूर करने वाला जीत जाएगा, बोलने वाला एक दिन बोल के थक जाएगा। इसलिए एलबी नहीं करूँगा। ओके, ये आपका मर्जी, मतलब एलबी करेगा कि नहीं करेगा ये आपका मर्जी है, लेकिन हम मेरा एलबी में आके मुझे इतना गंदा कमेंट करो नो प्रॉब्लम, मैं कुछ भी नहीं करेगा। हाँ मैं ही गलत होना संजय मोरा, नहीं गलत का बात नहीं रे शैली। सुनो, तेरे को क्या चाहिए, तेरे को WT चाहिए या तेरे को क्या चाहिए? WT चाहिए ना तो जो भी मतलब कमेंट कर, गलत भी कमेंट करो, करने दो। आपका एलबी में ऑन रहना चाहिए, तो आपका एलबी में कितना % ऑन रहेगा ना, तो इतना % आपका पास WT आएगा। तो इसलिए क्यों जागरा होना चाहिए, जागरा मत हो, बोलने दो। मुझे भी बोला है रे वो दिन, आपको मैं वो दिन बोला था ना, बोलता है बोलने वाला तो बोलता है, जलन बड़ा तो जलन होगा ये। ऐसा मतलब ऐसा नहीं है, ऐसा मत नहीं है, मतलब हिंदी बोलने मैं तो ऐसा सुना है, हिंदी मत बोलो, गोगरो बोलो, घाघरा बोलो, ऐसा मतलब हिंदी है, मतलब नेशनल इंडियन का नेशनल लैंग्वेज, हिंदी तो बोलना तो पड़ेगा ही ना। अनामिका का वीडियो रनिंग हो रहा है। मा गोथाव जाबायलै जोंना अनामिका ओंखामखौ, आंबो दौजागौमोनलै अनामिकाजों ओंखाम दौजागौमोन आंबो। गलत लोग की WT नहीं चाहिए मुझे, तो गलत लोग नहीं चाहिए तो डायरेक्ट ब्लॉक कर दो, नो प्रॉब्लम। आपका पास क्या है, आप तो देखो आप एलबी दे रहे हैं ना, तो आपका पास पूरा पावर है ना, तो
आपका जो पर्सन आपको गलत कमेंट कर रहा है इसको डायरेक्ट ब्लॉक कर दो, नो प्रॉब्लम चलिए। तो आप इसको ब्लॉक करेगा ना तो ये आपको कमेंट कर नहीं पाएगा। इतना छोटी सी बात में आप लोग को इतना रो रहा है, इतना मतलब बेकार में। आयु आयु माबा अनामिकाया बेदर अरनाया नै जानो लुगैबाय आं बेदरखौ गोथाव जादों ना। आदसा बिराद गोथाव जाबायलै अनामिकाया ओंखाम बा बेदर अरनायालै। बेदर अरनाया जा मोजां अरखादोंलै अनामिकानि बेदर अरनाया। ओमफ्राय हाइड कर दोगी में हाइड कर दो। माद गोथाव जाबायलै अनामिकाया। गिब्सन हाँ तुझे बेकार लगता है ना। मोरा चले तू कुछ भी बोलता है, छोड़ दो ये बात, जो हो गया हो गया। उसमिका ऑन थैंक यू सो मच। उसमें गिब्सना टाउनाव दंनोलै, गिब्सना थोड़ा बिजि। आयु थोरसिखौनो सोलाजोब्बाय बाला अनामिकाया थोरसिखौ सोलाजोब्बाय। पुरा कमप्लेन नायना होबाय दे आङो अनामिकानिखौ। 6 मिनिट 24 सेकेन्ड भिडिअमोन आरो थोरसि सोलाजोब्बाय। सोरबा सासेनि थांनानै बेदरानो खामथाबदोंनोलै, आंनि एलबेयाव फैनानै बेदरानो खामथाबबाय होनबा नोङा। आं मिथिखायो आरो ना आंनि एलबेयाव फैनानै बेदर खामथाबदों होननानै। मेरे एमएमबी बोल रहा है ओ तेरा एमएमबी तेरे को भेज नहीं बोल रहा, तेरा एमएमबी किधर है मालूम नहीं मुझे। इसके बाद साइली दीदी दरा या उसमिका नोंनि भिडिअखौ नायना होनसै उसमिकानि भिडिअ। उसमिकानि भिडिअ मोननै मोनथा नैलाय मोनथाम रा नै नै फुल दङ। अ फागुन थांलायबाय सोमलि बिबार बारलांबाय होननायखौ आरोना मोसानायालै। नोंनि भिडिअखौ रावबो नायालै, आंसो नायगासिनो नायना होयो नै लाइकबो होबावबायसो आङो। उसमिका का भिडिअ रानिं कर रहा है मैं। उसमिकानि मोननै भिडिअ, उसमिकानि भिडिअ रानिं खालामना होबाय दै मोनथाम। टू बी नहीं टू बी अनामिका ऑन टू बी नहीं मेरे को सिस्टर बुलाता है मोरा संजीव भाई। तो क्या बोलना है सर, तेरे को क्या बोलना है? नोंनि भिडिअनि रानिं मोनबेसे दंखायो नोंनि भिडिअलाय? बा बिराद दं माथो, नायना होलाजोब्बाय आं। नै बेखौसो नायगोन आं। जाबाय दे नोंनो मोनसे आइडि बे आइडिजों गैयामोन ना, नों दान बे आइडिजों दान होना होबाय आं नोंनो, मिथिबाय ना? उसमिका नोंना 56 जाबाय, 56 जाबाय दे। और जो है प्लीज कमेंट करो। ए बी ब्लॉग हेलो हाय हेलो हेलो बोले ए बी ब्लॉग कमेंट करते रहो। और आप मेरे से नया है तो प्लीज़ मुझे साफ करके मेरा लॉन्ग वीडियो में कमेंट करो। मैं आपको बैक कर देगा और कमेंट करते रहो। आपका भी वीडियो रनिंग करके देगा मैं, कमेंट करते रहो, आपका भी वीडियो रनिंग करेगा। अभी साइली का वीडियो रनिंग हो रहा है। साइली का वीडियो रनिंग हो रहा है अभी। साइली का हैप्पी गोरिलिया हैप्पी गोरिलिया वो वीडियो रनिंग। साइली का कुछ भी नहीं, बाय बाय साइली मोरा। साइली तुम मेरे से नाराज है? ओके ओके बाय बाय, ओके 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 अच्छा। इसके बाद साइली का वीडियो रनिंग हो रहा है। इसके बाद उसमिका ने ओके डाल रहा, उसमिका भाई ए बी ब्लॉग हेलो। जो नया है मेरे से कमेंट लॉन्ग वीडियो में कमेंट साफ करके कमेंट गाइस।
जो नया है ना मेरे से, जो मेरे से नया है, प्लीज कमेंट करो, मैं आप सभी का बैक कर देगा। बैक कर देगा, टेंशन लेना नहीं चाहिए दोस्तों, टेंशन लेना नहीं चाहिए। जो नया है कमेंट करो और मुझे साफ करो, मेरा लॉन्ग वीडियो में कमेंट करो, मैं आप सभी को बैक कर देगा। मा माना ब्रो, हेलो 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 माना ब्रो, मा खालामदों? मोस्ट वेलकाम, स्वागत है आपको मेरा एलबी स्क्रीम में। और कमेंट, जोंना थांखो सिख्लाफोर ज्राव ज्राव दंमोन दानि। साइले का मीट बना रहा है ना साइले का मीट बना रहा है, इसको वीडियो देख रहा है मैं। इसके बाद साइले आपका वीडियो रनिंग हो रहा है, साइले आपका वीडियो रनिंग हो रहा है। इसके बाद तू नाराज से मेरी से मोरा संजीत, मेरी तबीयत खराब है मोरा संजीत। अरे साले, मैं किसी से नाराज नहीं होता है। आप लोग ना छोटी छोटी बात में नाराज होता है। मैं किसी को नाराज नहीं हूँ साले। मैं किसी को मैं मतलब नाराज करके क्या मिलेगा ये बताओ, इसलिए मैं किसी को नाराज नहीं होता है। नाराज से मतलब पैसा मिलेगा ना, तो मैं नाराज होने वाला था। अभी पैसा ही नहीं मिलता नाराज करके, तो मैं क्यों नाराज होगा? मतलब नाराज होके मैं किसी को नाराज नहीं होता है। नाराज बेकार में टाइम पास, नाराज होके मतलब दिमाग खराब नहीं करके दिमाग खराब होता है, इसलिए मैं बेकार टाइम पास में मैं मेरा दिमाग को मतलब खराब नहीं करेगा। जो पैसा मिलने वाला था ना, तो पैसा मिलने तो मैं थोड़ा मतलब नाराज होके दिमाग को खराब करता था, तो पैसा मिलेगा ऐसा होने से। अभी पैसा ही नहीं मिलेगा तो क्यों मैं खुद का दिमाग को खराब करके लगा, ऐसा नहीं है मतलब। इसलिए कभी भी नाराज नहीं होना नहीं चाहिए, हमेशा नाराज होना नहीं चाहिए। साइले बाजै क्या हुआ? ओ मैया मैया गाबनायनि खोथाखौनो होनदों आरोना इयो। उसमिका मरा फाग्लि बोहथै गोथै, फाग्लि गोथै आरोना। उसमिकाया बिराद गोबावजों कमेन्ट खालामो माथो। हेलौ उसमिका, अबाव थांखो? साइलेका भिडिअ रानिं हो रहा है। अनामिका जोंना अनाव थांबाय। अनामिकायासो जि गोथाव बोरमा बेदरजों जादोंना बा, माबाखौनो मा होनना बुंगोन, थोरसिखौनो सोला जोबलायलायथारदों। आंबो जागौमोनलै बोरमा बेदरखौ, दौजागौमोनलां अनामिका नोंजों बोरमा बेदरखौ। साइले मोरा इतना, हाँ साइले तो राधा रानी को इतना देखो, दुर्गा माँ को तो इतना ये करता है, तो समझ को गुस्सा तो सभी का पास होता है। नेक्स्ट डे वो इतना अच्छा वीडियो बनाया है आपने, पूजा भी किया है इतना अच्छा। राधे राधे, राधा रानी का कृपा हो जाएगा आपके साथ साइली, मत टेंशन लेना नहीं चाहिए। राधा रानी जरूर आपको हेल्प करेगा। बोलो इसलिए ओम नमो नारायण श्री कृष्ण वासुदेव नमो बोलो। साली मोरा मुझे पैसा नहीं चाहिए। हाँ मैं मतलब आपको एग्जांपल सीखा है साली। मतलब देखो, आप ना किसी को मतलब गुस्सा होके दिमाग खराब करके लेता है, ऐसा नहीं है मतलब। संजय ब्रो, आई एम ऑन, थैंक यू कैप्शन, ओके ओके। ओमफ्राय जोंना ऑन क्यों साइले बोल रहा है ऑन। उसमिका मोरा कहाँ गया? उसमिका कमेन्ट खालामबा गेप्सन कमेन्ट खालामा, गेप्सन कमेन्ट खालामा, उसमिका कमेन्ट खालामा। नोंसा थाल मिलायलायाखैलै, थाल मिलायलायाखै, थाल मिलायाखै। साइले का वीडियो 5 मिनट वीडियो रनिंग हो रहा है, और पूरा कंप्लीट वीडियो रनिंग करके देखा हमें। साइले खा रहा है कुछ खा रहा है साइले ने। हैप्पी गोरिया गाइस, जो तो न बाहाय थां बाय कमेन्ट सादि प्लिज सपोर्ट साइली। सुनो संजय, हाँ बोलो।
on thank you मुझे कुछ कहना नहीं तुमको क्यों क्या अच्छा ओके अच्छा अनामिका on thank you so much on थानायनि थाखाय अनामिका जोंना अनामिका darling thank you so much on renically One minute इसके बाद क्या बोला एबी ब्लॉग ऑन थैंक यू सो मच एबी ब्लॉग क्यों किया अभी ना शैली का फुल हो गया शैली आपका फुल हो गया दे इसके बाद में अभी शैली का फुल हो गया ना इसके बाद एबी एबी एपी एपी ब्लॉग आपका वीडियो रनिंग एपी ब्लॉग आपका वीडियो रनिंग एपी ब्लॉग आपका वीडियो रनिंग लाइका 8 9 लाइक खालामना होबाय आङो एपी आपका 9 लाइक हो गया इसे गेप्सना दं आई एम ऑन थैंक यू सो मच साइलिया मैम गमोरा फिर से कमेंट पढ़ो मुझे कुछ मुझे कुछ कुछ कहने है तुमको ओके मुझे कुछ कहना है तुमको ओके अच्छा मुझे कुछ कहना है बोलो बोल सकता है नो प्रॉब्लम बोलो साइले बोलो गेप्सन ऑन संजीव ब्रो आपके लिए है बोल रहा नहीं मुझे गर्लफ्रेंड नहीं चाहिए मेरा ऑलरेडी गर्लफ्रेंड है रे इसके बाद एपी ब्लॉग नाय कुमार एपी नोंनि भिडिअ रानिंग दैबाना जानाया मोनसेल' भिडिअ दं माथो एपिना मोनसेल' भिडिअ एपी भिडिअ रानिं हराय दै आरोना एपी भिडिअ रानिं आं एकदमबारे गासिबो अनगोन दे आं गासिबो अनखायो आं सक्सेस जा जा नोंसोर सक्सेस जानांगौ मैं सक्सेस हो ना हो मतलब नहीं है लेकिन आप लोग सभी सक्सेस होना चाहिए मेरा कहना मतलब मेरा दिल ये बोलता है कि मैं सक्सेस हो या ना हो कुछ फर्क नहीं है लेकिन आप लोग जरूर सक्सेस होना चाहिए जोंना एबीनि एबी सोंफ्लांफ्लांबायला आं एपिखौनो एबी होनफ्लांगासिनो आं सरि एपी नोंनिया जाबाय नोंनो आं मोनसे आइडि हरबाय भिडिअ फुल वाच खालामनानै नोंना 8 जाबाय आरोना दायो नायबानो जाबाय नोंना 8 जाबाय इसके बाद आरो गेप्सननिखौनो भिडिअ रानिं खालामनांगौसै गेप्सननि आरो भिडिअ रानिं गेप्सननि भिडिअ रानिं जाबावबाय गेप्सननि भिडिअ सारि माबाल' जादों आरोना आगारनाया सारि घन्टा जादों आरोना आगारनाया लाइक 6 लाइक खालामबाय आङो इंस्टा पे व्लॉगा ओके चलो ओके ओमफ्राय साल्टे लाइक देन 17 थैंक यू सो मच साल्टे दासो नै साल्टे साइलिया गाबगासिनो दंलै एसे बुरखायना हरलाय देखो साइली आपका आ गया आपका गुलु आ गया केरेलानि लामानि नुथाय दसे नायदो गाइस प्लिज साब माय चेनेल दाना अके नायबाय नोंनिखौ आं साबखालै आंना बेजों गेप्सन आंनो आइडि हरखानायसो बेजों खालि भिडिअ रानिं खालामगोन कमेन्ट हरगोन आरोना आङो नै आंनि नाम हरगोन आरोना कमेन्टखौ आइ एम सन्जित होननानै हरगोन आरोना आङो भेरि नाइस ब्लग बुंबाय आरोना आङो भेरि नाइस ब्लग कमेन्ट हरबाय आङो साल्टे दे गेप्सना भिडिअ एडिटिं खालामो इन शर्ट कमेन्ट थाबथारदो नाब्रा ओमफ्राय मा बुंखो जोंना
आं ओंख्रिसो संनो नागिरदोंमोन सालथे हिनजावबो गैजाया नालाय सालथे दा आयौ सालथे सायलिगो लांदो सालथे एबि ना जोंना गेप्सननि वीडियो रनिंग गेप्सननि उनाव सुमित का वीडियो रनिंग होगा अभी गेप्सन की बात सुमित का वीडियो रनिंग होगा सुमित की वीडियो रनिंग होगा गेप्सन की बात कमेन्ट खालामदो दे प्लिज कमेन्ट मी और जाय लाइक खालामाखै जोंना एपि लाइक खालामनायखौ लाइक खालामना होदो एपि लाइक खालामना होदो आंखौ आंनि भिडिअबो रानिं खालामना हो एपि आंबो सापर्ट नों दङ बेनिफ्राय जोंना गेप्सननि भिडिअ रानिं फुल खालामना होगोन दे आं गेप्सन 2 मिनिट 50 सेकेन्ड ना कमप्लिट खालामगोन र' जोबथारसिगोन एकदमबारे गेप्सन तामिलनाडु माबा तामिलनाडु नुबाय केरेलायाव जिखिनि दं सब भिडिअ बानायना नागारना होब्रा बहुत मोजां जागोनथ' जाबाय आरोना जोंना नै माबानिसो फैलांबाय माबानि अनामिकानि एलबियासो नुजाफैबाय दे अनामिकानि एलबिखौ नायना र' इसके बाद सोरनि नायबानो सरि सुमितनि भिडिअ सुमित सालथे नोंनि भिडिअ रानिं खालामना होबाय आङो दानखा आंना बेजों सुमितनि भिडिअआनो आगाराखै माथो नै गाहायनिखौ नायखांखानायसै आङो नै बे सेकेन्डखौ नायनानैसै सेकेन्डखौ नायना होबाय आङो दं अन दं रन्डार अके अन थाबाय ना अके दे कमेन्ट खालाम सोर दङ सुमितनि भिडिअ रानिं खालामना होबाय आङो सोर दं कमेन्ट खालाम दे सब धीरे धीरे सक्सेस हो जाएगा धीरे कमेन्ट खालामना होदे सोर दं प्लिज कमेन्ट मी कौन है जास्ट मिनिट 2 मिनिटनि उनाव फैगासिनो दं आरोना सुमितनि भिडिअ रानिं खालामबाय आङो भिडिअ रानिं खालामदों आरोना जास्ट 2 मिनिट सोर दं कमेन्ट खालामबाय थादे on thank you much on loader जोंना ओके अनामिका ओके सोनाजू सहेली मैं अनामिका से शादी करने वाला हूँ ओमफ्राय मरा सनजित
मैं भी थोड़ा थोड़ा बोडो समझने लगा हूँ यार। ओके, थोड़ा थोड़ा समझने लगा। सीखो सीखो साले। मतलब मैं भी ना किसी का भाषा बहुत सीखता हूँ मैं। क्योंकि भाषा सीखने से ना तो मतलब घूमने में मतलब थोड़ा मजा लगता है। तो जैसा आप, मैं देखो, मैं त्रिपुरा, मुझे त्रिपुरा भाषा आता है। मैं आप लोग का गाँव में जाएगा ना तो मैं त्रिपुरा आप बात करेगा ना तो मुझे आप लोग का एरिया का लोग भी अच्छा लगेगा, मतलब ऐसा। और आप लोग मतलब ऐसा तो आप भी हम लोग का बोडो में घूमने आएगा ना तो बोडो बात करेगा ना तो आप भी अच्छा लगेगा, समझ में भी आएगा। तो कुछ मतलब आपको तो गलत गलत बात कर रहा है होगा तो आप समझ में आएगा, तो ऐसा मतलब इसलिए सीखना बहुत जरूरी है। अच्छा, मैं भी सीखता हूँ, मैं भी सभी का भाषा में भी सीख रहा हूँ। इसके बाद शादी करो अनामिका के साथ, शादी। ओके, अच्छा। शादी करो मोरा संजय अनामिका के साथ। हाँ, शादी करेगा, हम लोग जरूर करने वाला हूँ। जोंना माबानि जाखांबाय दै। साब खालामना हरबाय आं, माबानिखौ थांबाय। हाँ, सीखो कोब्रक। हाँ, bahasa Hakka Sigrai. और कमेंट करो कौन कौन है। मा होनो आई एम ऑन द बस गाइस। ओके ओके। जब तुम त्रिपुरा में आएगा मैं नहीं रहेगी। ओके, अच्छा। कैप्शन बोला, अच्छा अच्छा। कमेंट गाइस प्लीज। कमेंट गाइस। कमेंट कमेंट कमेंट। शैली बाजै क्यों रो रहा है? क्या हुआ बोलो ना मुझे। हाँ शैली, क्या शैली रो के मैं होना नहीं चाहिए थे। बोलो बोलो बोलो। कमेंट कमेंट गाइस, कमेंट कमेंट कमेंट। मा बुस्थु? अच्छा नहीं लग रहा है मुझे। कैप्शन बोल रहा है, कमेंट करो गाइस प्लीज। पूरा लेरेंग पेरेंग एल बी ओ गारियास लेरेंग पेरेंग पेडल मारी मारी अबंती साइकेल चलाई जाए। जल्दी एल बी स्क्रीम करो साइले बाजे। हाँ जल्दी।
साइली क्यों कमेंट कर दिया रे भाई एलबी नहीं करूँगा मैं और गिब्सन साइली आज एलबी करेगा कि नहीं करेगा बोलो 2 बजे में एलबी करेगा कि नहीं करेगा कल मेरा दिमाग खराब हो गया था यार बोल रहा है साइली आज 10 बजे में मतलब 10 बजे में एलबी करेगा कि नहीं करेगा बोलो मैं नो नहुन्ना एलबी करो मैं हूँ एलबी करो कोई कुछ नहीं बोलेगा गेप्सन ब्र ओमफ्राय दायो मा रुम मोनफैयाखै नामा दाबो रुम मोनफैयाखै गेप्सन ब्र अनामिका मा जाखो कौन है प्लीज कमेंट करो आप लोग कमेंट करने के साथ मुझे पता चल जाएगा मेरा एलबी में आप लोग है इसलिए कमेंट करो साली 10 बजे में एलबी नहीं करेगा ना तो मैं करेगा 10 बजे में एलबी यूट्यूब आपका ड्रीम से सहेली बाजै अल्ट्रा उल्टा सीधा मत सोचो हाँ सहेली क्या करूँ बात तुम लोग बोल रहे क्या करूँ बताओ तुम लोग बोल रहे ओ गेप्सन बोलो सहेली को समझाओ मुझे समझाने नहीं आता रे भाई थांगासिनो आं रूमाव ओके ओ साइली गेप्सन और कौन है एनी अदर पर्सन अनामिका आज में ना थोड़ा मतलब शॉर्ट वीडियो डाला है मैं आज शॉर्ट वीडियो डाला है प्लीज मेरा शॉर्ट वीडियो देखो मैडम को थोड़ा रो डाला तू रात को एलबी मत करो मोरा सुनिए तू सो जाता सो है रो तू सोता है मोरा रुक जस्ट वेट बोल रहा है थोड़ा रुक जस्ट रुको मोरा सुनिए रुको मोरा सुनिए हाँ मैं एलबी बंद नहीं करेगा अभी एलबी बंद नहीं करेगा एलबी बंद नहीं करेगा मैं कमेंट करो गाइस comment guys please आप बोलो शैली बाजे बोलो कुछ बात करो यार इतना नाराज नहीं होना चाहिए रे नाराज नहीं होना चाहिए बात करो कुछ बात करो इंजॉय करो हैप्पी करो कुछ बात करो हमारा मुझे जना कल दिमाग खराब एमएमबी ने किया है सिस्टर के मोरा एमएमबी आयु साइलेगे सिस्टर बुंनालै एखानो दुखु मोनबाय बेचारा ओमफ्राय अनामिका अनन थैंक यू सो मच एलबी करने के मन नहीं है यार गिब्सन बोल रहा है सैली मोरा तू बात करते नहीं मोरा संजीव बोला चलो कमेंट करो ना मैं बात करेगा चलो सैली बोलो क्या सब्जी खाया था ओमफ्राय अनामिका ओमफ्राय बोरै जायो हामगोन ना हामाखै नोंना खर' सानाया खोन्थाहरलाय खर' सानाया हामगोन ना हामाखै खोन्थाहरलाय
गंनैजों दोनब्रा अनामिका गंनै मबाइलजों दोन अनदोन गंनै मबाइलजों मैंने खाना नहीं खाया क्यों खाना नहीं खाया साली अनामिका मा जाखो ओमफ्राय मा होनदों ओइ साइली बाजै मैं ना बोलो एलबी करो मैं ना बोलो बोला मैं ना बोला तो मैं संजीत को एलबी बंद करने को बोलेगा हाँ साली एलबी इसके बाद करो सादों दाना सादों ओमफ्राय जाबाय नालाय आं खाथियाव होनबा नाना हैगौमोन ना ओमफ्राय टू बी आता ता है मुझे टू बी आता था है मुझे और मेरा हस्बैंड भी था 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 दाता था और टू बी दाता दाता था है मुझे और मेरा हस्बैंड भी दाता था है इसलिए खाना नहीं खाया मैंने बोल रहा है ओको बाजै अनामिका मुलि जायाखै नोंहो मुलि जायाखैनोलै ओइ बाजै आंनि कमेन्ट नाय दाना बाजै आंनि कमेन्ट नायनांगौनो अनामिका मानो मुलि जायाखै नै गेबसना सोंहरदों अभी नहीं होगा एलबी गेबसन बोल रहा है अभी नहीं होगा जायाखै आगै दाना नोंसोर माबा मा होनना बुंगोन माबा होनना बुंलै मिथिबायना माबाफोर जाना होनांगौ माबाफोर जाना होबा खर' सागागोन आरो ना माने आं साइन्सआव मोनदोंमोन दे खर' सानायखौ मेलेम माबा जायोनो आरो ना मा होनना बुंगोन फिल्टार जायोनोलै मिथिबायना मेलेमा जोंनि मेलेमा ना फिल्टार जायोनो आरो ना माने माबा मोनसेनि कारननि थाखाय आरो ना हमना ला नोङो बांसिन जेनेबा हमना ला गारि गाखोबाय थाबाय खायसे खायसेनि मेलेम आरो ना नों बांद्राय गारि गाखोबाय थानाय नङाब्ला मोनसे जायगायाव नों थाथाबबाय थानाय खोमसि जायगायाव थाथाबबाय थानाय बेफोरबायदि मेलेमा माने बारा कन्ट्रल खालामनो हाया जायोनो आरो ना बैहाय खर' सानाय सोमजियोनो आरो ना आं साइन्सआवसो मोन्दोंमोन दै बोरैबा बोरैबा बाव मानो मुलि जायाखै नों बाजै दाना खाथियाव दखान गैलानोलै लायग्रा रावबो गैया नै गेबसन ब्र रख सन्जित मे बी आती हूँ ओके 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 साइली बात कितना टाइम पर एलबी देगा है साइली बात कितना टाइम में एलबी देगा बोलो पता नहीं गेबसन अच्छा से थोड़ा सोच समझ के मतलब बोलो हाँ साइली नहीं तो मतलब आप नहीं देगा ना तो मैं दे देगा और आप एलबी देगा तो मैं नहीं देगा साइली इसके बाद ऑन और साइली आपका जो मतलब ओके बोल रहा है और साइली जो आपका मतलब जो आईडी चेंज किया ना जीमेल आईडी चेंज करा था वो क्या हो गया आपका जो जीमेल आईडी चेंज किया था आपने को मैं चेक करता हूँ वो आपका तो जीमेल आईडी चेंज नहीं हो रहा साइली अभी तक हेलो गाइस वेलकम टू साइली ब्लॉग यूट्यूब चैनल प्लीज डू सपोर्ट sub to my channels will experience village style beautiful blog and short बोल रहा है साइली का चैनल अभी तक अपग्रेड नहीं हुआ है ओके मोरा संजीत टू रात को एलबी नहीं करेगा
मोरा संजीत तू रात को LB नहीं करेगा, क्यों नहीं करेगा? मेरा WT नहीं है। थर्ड टाइम बताओ जल्दी सही बात बोल रहा है। नहीं किया जीमेल सेंस। मोरा संजीत क्यों नहीं किया? 2018 में ही आपका जीमेल ID। सिक्स परसेंट है रे, 6%। प्लीज कमेंट करो यार, 6% कौन कौन है, तो मुझे पता चल जाएगा आप लोग मेरा LB में है, इसलिए 6% कौन कौन है कमेंट करो प्लीज। 6% ओमफ्राय थानवीर कबीर ब्लॉग। आप कौन हो? आप कौन हो बोल रहा है। मैं इंसान हूँ, मैं इंसान। आप कौन हो बोल रहे? मैं इंसान हूँ, मैं इंसान। तानिबार कबीर ब्लॉग। आप कौन हो? मैं इंसान हूँ। और आप कौन हो? फ्रेंड बना लो, फ्रेंड बना लो। तनवीर फ्रेंड बना लो, फ्रेंड बना लो, फ्रेंड बना लो। इसके बाद एक दूसरे के साथ बात करो। मोरा तो सो जाता है LB पर। नहीं नहीं, मैं नहीं सोएगा, मेरा बहुत WT का जरूरी हो रहा है रे सली, बहुत जरूरी हो रहा है। ओनली 6% है। कमेंट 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 गाइस प्लीज। हाँ 6% है। कमेंट कमेंट। मोनो मोनो पे दूसरा जीमेल डिस्टर्ब दी सकता है मोरा संजीत। ओके ओके ओके, अच्छा मोनो में। कमेंट कमेंट कमेंट। ओ साइली, ओ गेप्सन का मतलब चैनल कुछ गड़बड़ हो रहा है, इसको थोड़ा बना सकता है तो थोड़ा गेप्सन को सिखाओ ना। इसका साइली मतलब चैनल, इसका मतलब कुछ प्रॉब्लम हो रहा है चैनल। ओ शैली बाजै, मैंने क्या बोला था? डरना डरना। चलो कमेंट करते रहो। गान दामनायखौ गान दामनायखौ खोनासंनो हाया हाया मोनसे बुरजायाव थांनो हाया आं। सनाफोर दादा मानो थांनाय होमबालाय? आं ओंखारदों दा। आं बिदिबा दा बेबायदिबा माने मेलेमा कन्ट्रल खालामनो हाया आरो ना, खायसे खायसेनि मेलेमा मिथिबाय ना। मेलेमा खायसे खायसेना कन्ट्रल खालामनो हायानो। माबा इलिजिबल माबा प्लिटिमास ना माबा ना मोनसे थायोमोनलै, मिथिबाय? 50+ ना मा मोनसे थायोमोनलै, बैनि थाखायनो जायो आरो ना। एकदम माने जाम्पिं उल्था बारलाबायनो हानांगौ। खायसे गरबेल माने गोबायो, खायसे ट्रेन गाखोबानो गोबायो, बास दङलै र' मा बाना बुङोमोनलै बर'आव। मा सिप सिप हिंसाम लोग को फ्रेंड बनाता हूँ। ओ अच्छा, अब हिंसाम लोग को फ्रेंड बनाता है। अच्छा अच्छा। भाई क्या हुआ है? गिब्सन बोल रहा है। गिब्सन ने बोला LB दो जल्दी सैली, LB दो जल्दी सैली बोल रहा है। मुझे टाइम दो गिब्सन, LB के लिए ठीक है बोल रहा है। ओ बाजै मानोथो थाब फैयाखै हो नों दाना? फैयाखैयो, फैबावासो माने आं बुङाबा, आं बुंनायखासो फैबाय। तेरा चैनल को क्या हुआ? गिब्सन बता दो तेरा चैनल को क्या हो गया? फार्स्ट कमेन्ट लागातार कमेन्ट खालामनो लोगोफोर, लागातार। कॉपीराइट स्ट्रिक आया उस बार हो गया। ओ माबा मा होनो गिब्सन स्ट्रिकबो फैनो नागिरदों नामा नोंना? गिब्सन स्ट्रिकबो होनो नागिरदों नामा नोंना?
स्ट्रिक फैयोबाथ' बासायनो हानाया एसे नाम मोनगोनलै औ उनावथ' कपिराइट क्लेम फैबाथ' जेबो नङा स्ट्रिक फैयोब्ला बासायनो हानाया गेम माबा मा होनो खस्थ' ओइ नोंनि जिमेल आइडियाव नोंनि जिमेल आइडियाव थांनानै मा चेनेलजों नों मा जिमेलजों नों चेनेल खुलिदों बेहाय थांनानै बे मेसेज फैखायो बे मेसेजखौ स्क्रिनसट बारना हरलाय आंनो नायनो आङो मा मा होनदों बे फैखायोथ' फरायना नायलाय नोंबोथ' फरायनो रोंखायोना फरायना नायलाय बेनो फैखायो मा खालामनांगोन मा खालामनाङा बे जिमेल आइडियावनो SMS फैखायो जिमेल आइडिनि SMSखौ नायलाय बिदि SMS फैयाखै सनजिब ब्र' जेबो फैयाखै नामा जोंना फैयो डाइरेक्ट जिमेल आइडियाव कपिराइट ओरै फैबाबो नोङो 1K जाबाबो माबा मोनसे जाबाबो जोंना जिमेल आइडियाव SMS फैखायो आरोना इउटुबनिफ्राय संगीता अन हेल' संगीता लाइक कर दो प्लिज आंना बिदि SMS फैयाखैलै सनजितना माने जिमेल आइडियावसो फैयो SMS जिमेल आइडियाव नोंना मानो फैयाखैथाय डिलीट कर दो वीडियो को गिब्सन बोल रहा है संजीता मोरा अभी आया है बोल रहा है जीमेल आवबो फैयाखै दाना ओमफ्राय भिडिअखौ दानबाय ना माबाय नोंलाय भिडिअ दानबाय ना माबाय भिडिअखौ दानबाय ना माखो जेनेबा ओमफ्राय नहीं करेगा लाइक ओके नहीं करेगा अच्छा थैंक यू सो मच संगीता लाइक करने के लिए थैंक यू सो मच 20 like that thank you so much Sangeeta Mora thank you so much दहाय नों भिडिअ रानिं खालामनाया बेनो कपिराइट फैदोंना दं सनजिब ब्र दहाय भिडिअ रानिं खालामना भिडिअ खालामनाया बेबो कपिराइट फैनानै दं आं भिडिअ रानिं खालामनाया र' नायनो आङो बबे मोनसे कपिराइट फैना दङ रुको मैं देखता हूं बियो नामा केरेलानि लामा होननाया नामा केरेलानि लामाया नामा हा गेबसन ब्र केरेलानि लामाया होननाय नामा गीता आंनि LB आव फै सी दो तिनी लाइक कमेंट खाय लिया था नारना हाय ब्रो लाइक डान थैंक यू सो मच BD ब्रो लाइक डान एंगे थाखाय थैंक यू सो मच मा ओंख्रि जाखो ब्र ओंख्रिथ' जायाखै ब्र दहाय सानसुनिया जाबाय दालिसोमोन ओमफ्राय दिंखियाजों ना माबा दिंखियाजों दावदैजों फाजामोन आरोना औ ब्र आरोना मिउजिकआ नोंना खावनाय नामा गेबसन ब्र मिउजिकआथ' बियो नोंनाथ' मालायनिसो खोमा बे मिउजिक थाखायनो कपिराइट फैदों आरोना गेबसन ब्र ना बे मिउजिकआ न' कपिराइटमोन नामा ओमफ्राय थामनि कमेन्ट खाया दाना क्या केरेला बोला कहाँ है केरेला नहीं संगीता वो गेप्सन है ना गेप्सन का वीडियो का बारे में बोल रहा है ओए संगीता कमेंट देखो अंदर ना नहीं देखेगा तुम्हारा कमेंट अंदर ना ओ बे म्यूजिक निनो खोमादां बे मिउजिकखौ नोङो बे मालायनि मिउजिक खावनायालै गेबसन ब्र नों जुदि नोंनो मिउजिक नांगौब्ला ना नोङो वाइटि माबा इउटुब लाइब्रेरिटियावनो थांनानै नों मिउजिक ला बेफोर मिउजिकखौनो नोङो बेकग्राउन्ड मिउजिकआव हो आरोना मालायनि मिउजिक लानाङा कपिराइट फैखायो मालायनि मिउजिक लाबा दा बे मालायनि मिउजिक लानानै नों कपिराइट फैदोंना बेखौ बोखारनो हागोन बेयो बारा गोरा नङा टेनसन नङा गोरलैसो बोखारनो हागोन बेखौ
ओमफ्राय साइली बाजै मे केरेलाफोर रे टाहु आरोना 7 8 आदार अके सनजित ब्र दासो बुजिबाय आं दाना ओं नों मालायनि भिडिअ लायो मालायनि जुदि मिउजिक लायोब्ला बियो कपिराइट फैखायो आरोना 100% कपिराइट फैगोन ओमफ्राय जुदि नोङो आरो मालायनि भिडिअ आगारबाबो कपिराइट फैगोन जिखुनु आरोना नोङो 30 मिनिटनि बारा मालायनि माबाखौ भिडिअखौ आगारनो हाया आरोना 30 मिनिटनि बारा बिदि आरो मिउजिकखौथ' जाला मोनला हाखायानोसै आरोना बिना न' कपिराइटखौनो हागोन नोङो बर'फोरनि मिउजिकफोरखौ नोङो हायो बर'फोरनि मिउजिकआ अबेबा कपिराइट फैया बेनिफ्राय जुदि मा होनो हिन्दीफोरनिखौथ' जिन्दगि हाखाया आरोना हिन्दीफोरना कपिराइट फैखायो मानो हिन्दीफोरना कपिराइट फैयोबा इसोर डेन्जार खालामना लायो आरोना इसोर चेनेलखौनो बिदि दा जोंबो खालामना लानो हायो जोंनि भिडिअखौ जुदि जोंनि भिडिअखौ जुदि सोरबा माने जोंनि मिउजिकखौ सोरबा खावोब्ला बिना कपिराइट फैनाय जोंबो खालामना लानो हायो आरोना दा जों बारा एसेबां रोङाना बिदि आरोना नाथाय हिन्दी फिल्मनिया खालामना लाजोबखायो आरोना हिन्दीफोरनि आरोना ओंखायनो हिन्दीफोरनि मिउजिकफोरखौ जोङो डाउनलड खालामनानै आगारबाथाय डाइरेक्ट कपिराइट फैखायो बर'फोरनिया फैया आरोना बांसिनानो बेनिफ्राय अके सनजिता आरोना जोंना बिदि ब्र हेल' बिदि ब्र मस्ट वेलकाम दे बे बिदि ब्र माबोरै खबर सबर खोन्थादो मा खालामबाय दङ मा ओंख्रि जानायमोन खोन्थाहरदो दे माबोरै खबर सबर मा ओंख्रि जानायमोन आरोना मा होनदों गोदान दंब्ला लोगो जाफै दे ज' गोदान दंब्ला नै जोंना माबाया दंना गैया लोगो गेबसना बिदिजों हेल' कौन नया है देखो टीवी के साथ फ्रेंड जाओ बिदि के साथ बिदि बाय के साथ सन्जिब ब्र आं नोंखौ लोगो हमगोन र' न'आव थांब्ला अके लोगो हमनो हागोन अके लोगो हमनो हागोन मोजां ब्रन्डारा अके मोजां भिडिअ नायना होदोरा दे नोंनि माबानि सरि कमेन्ट दे जोंना नोंनि भिडिअ रानिं दे नोंनि भिडिअ नायनांगोन आं भिडिअ नायनांगोन दे बैसागो बोथोरखौ इन्टारटेनमेन्ट वार्डआ मोसानाय दाना 40 लाइक खालामना होबाय आङो ओमफ्राय मोजां भिडिअ रानिं खालामबाय आं नोंनिखौ ओमफ्राय आनामिका अन ब्लु हो दे दाना ब्लु अके ब्लु बाय लाबुरायबाय थेंक इउ सो माच लाबुरायनो थाखाय थेंक इउ ओमफ्राय जोंना बिदिनि भिडिअ रानिं खालामबाय दङ बिदि का भिडिअ रानिं कर रहा है साइली ने क्या बोला कॉपीराइट स्ट्राइक को डिलीट कर दो या फिर अनलिस्ट करके रखो गेबसन दारना ओं भाई न्यू फ्रेंड ज्वाइनिंग मी देखो जो नया है फ्रेंड हो जाओ हम लोग का बीडी के साथ जो नया है प्लीज बीडी के साथ फ्रेंड हो जाओ 1 मिनट दे मैं 1 मिनट में आता हूँ यू आया बीडी का वीडियो रनिंग हो रहा है वीडियो का वीडियो रनिंग बीडी का वीडियो रनिंग खालामगासिनो फुल खालामना हरगोन ओमफ्राय अन थेंक इउ र' दे ब्र आं ओंखाम जानि अके
मोरा संजीत किधर है तू मैं बोला ना यू 1 minute 2 minute you guys जोंना हेलौ ओंखि लाइक दानदारना जोंना नै सबिता नोंखौ सोंगासिनो दंलै जोंना सुमिता एकदम आंनाव नाम्बार बिलागासिनो आरो आंनाव सोंगासिनो दङलै सबिता नोंखौ मिथिबाय ना मा खालामनो आङो बाय सन्जित अके अके लाइक दान थेंक इउ सो माच सबिता अन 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 थेंक इउ जोंना डिबिनि फुल भिडिअ रानिं जाबाय आरो ना कमेन्ट हरनानै दोननोसै नामा आङो कमेन्ट हरनानैसै र' ओमफ्राय सोर होनदों खिनारा सुमिता नोंखौ सोंगासिनो दंलै सुमिता नोंखौ सोंगासिनो दङ भेरि नाइस नोंनि भिडिअ रानिं खालामना हरनो आं दे र' जोंना सबितानि भिडिअ रानिं सोर होनदों खिन्थाना माबालै सुमित सबिता नोंनि भिडिअ रानिं दे आंनावथ' आइडि गैया सबिता नोंनो हरखाजोबनायसै आङो भिडिअ रानिं खालामना होदों आं नोंनो दे निउ भिडिअ बड' डान्स एक्ट्रिस बिथराइन आरोना भिडिअ रानिं सबिता मा जाखो कमेन्ट खालामदो दे जोंना सबिताया मास्टार साख्रि मावदों नामा फेसबुकफोरनि लिंक होनांगौब्रा फेसबुकफोरनि लिंकबो होआ मा होनदों आंहा बिजि ओंखि सानाव बाथाय ओंखिनारा अके अके अन ओंखिना अके अके फेसबुकफोराव इन्सटाग्रामफोराव फल' खालामदोब्रा सबिता आंबो फल' खालामगोन ना बेनिफ्राय गिफ्ट नामाखौ बिदि भाई फुल वीडियो वॉच करके सावधान कर दिया मैं प्लीज चेक नारा ओंखाम जानो थांबायलै गिफ्टसन ब्र बिदिया ओंखाम जानो होनो ओमफ्राय सबिता सना दासो नोंना आरोना सबिता सनाया बिजिलै मास्टार मावोना मास्टार साख्रि मावबालाय बिराद बिजि गोरजिया थाहैनो गेबसन गोरजिया थाहैनोबा सबिताजों ओइ दे भिडिअ रानिं मोनलै ओइ बिराद अखा हादों दै बारहुंखा बारगोन नंगौ होनबालाय आरो नैलै रायजालायबाय ओंखाम जानोसैनो अके साइले बाजै मा ओंख्रि जायामोन नों खिन्थारा ओंख्रिथ' जाथ'वाखै नै जानोसो नागिरदों ओंख्रि जाथ'वाखै जानोसो नागिरदों जागोनसो ओमफ्राय थेंक इउ मुझे सिखाने के लिए साइले बाजै आरोना ओंखि गेबसन मा खालामदों खिनारना अके ओमफ्राय दे कमेन्ट खालामदो गाइसमोन एभ्रिवान कमेन्ट खालाम दे कपिराइट फैदों सना सबिता सना आरोना सबिताया आंनि होननायखौ खोनागोना खोनायाखैथाय फल' फेसबुक इन्सटाग्रामखौ फल' खालामनो थिननायखौ नै ओरैनो उन्दुना सन्जितनि एलबि नायदों आं दाना ओमफ्राय गेबसन ब्र नोंसोर साबेसे थायो रुमाव गेबसन ब्र साबेसे थायो नोंसोरो मेक्सेला फैबाय ना अन थेंक इउ सो माच मेक्सेल अन थानायनि थाखाय साबेसे थायो नोंसोरो गेबसन ब्र साबेसे थायो नोंसोरो रुमाव ओमफ्राय ओंखाम मा ओंख्रि सङो दिनै आंबो नै ओंखाम जानो लिंहरगासिनोलै उन्दुगोन आंबो ओमफ्राय सबिताया आंनिसो रावबो नोजोर दा होखादो आरोना अके आदसा गोरजियासो नै गोरजियासो सबिताखौ जायनोलाय गोरजियासो थानां होनो बेनिफ्राय अन कमेन्ट गाइस
प्लिज comment guys, comment any other on thank you Maxel bro, thank you so much Maxel। सबिता नोंनि भिडिअ रानिं जाखांजोब्बाय। आनिया नामा ओंथि खेबसन ना आंनिया नामा ओंथि खेबसन नालाय कमेन्ट लोगोफोर एभ्रिवान गाइस कमेन्ट। दासो सफैदोंब्रा मिटिं दंमोन गामियावनो अके लाइक डान थेंक इउ स माच रेबेल दिनैसो आरोना बेसेबांबा गोबावनि उनाव आंनि एलबियाव रेबेला फैदों मस्ट वेलकाम। मेक्सेलाबो मस्ट वेलकाम सबिखौ मस्ट वेलकाम। ओमफ्राय लोगोफोर आं ओंखाम जानो दै नोंसोर कमेन्ट गेलेलायबाय था खालामबानो जाबाय। आं ओंखाम जानो दै लोगोफोर जास्ट 5-6 मिनिटावनो ओंखाम जाखांगोन आरो ना आङो माने अखा हादों नालाय ओंखाम जाना लाखानो। सबिता नोंना आरोना सबिता आंखौ फल' खालाम फेसबुकआव बे भिडिअनि डिसक्रिपसनाव लिंक सिं होना दोनजोबनाय दं। आं इन्सटाग्राम सब फल' खालाम आं बेक खालामजोबफिनगोन। आं ओंखाम जानो लोगोफोर ओंखाम जानो दै आङो कमेन्ट खालामलायबाय था प्लिज सापर्ट मी।
थेंक इउ सो माच आंखौ सापर्ट खालामनो थाखाय ओइ थेंक इउ आं एसामिस रोङा दै तानबिर आं एसामिस रोङा आरोना मैं एसामिस ना जानो ओनलि बर' मतलब हिंदी इंग्लिश बड' दं दानि मिटिं जानाय गान दानि मिटिं जानाय मोनसे जमा थानायावनो आं थानो हाया आगै खर' सायो अ नंगौ नामा दाना अन थेंकिउ गा गारिबो गाखोनो हाया ट्रेनबो गाखोनो हाया खर' सायो आगै नारना ओमफ्राय मेगननि प्रब्लेम थाब्ला खर' सानाय जायो अनामिका बाजेन्दारना माबालै मा होनना बुंगोन हिमग्ल'बिननि कमिलै डाइरेक्ट मिथिबाय हिमग्ल'बिन मानसिनि आं डाइरेक्टलि खोथा बुंगोन मानसिया जेब्ला बुरिलाङो बैसो जालांबाय थायो आरो हिमग्ल'बिननि बिबाङा जोबोद खमायलाङो आरोना मिथिबायना बै जेब्ला हिमग्ल'बिननि बिबाङा खमायो मानसिनि मेगना नुयै नुयै जालाङो माने मेगननि बे माबायाव गोसोम जायो आरोना अब्ला सानना ला हिमग्ल'बिन खमायबाय मिथिबायना हिमग्ल'बिनखौ बारायनो थाखाय दालिम फिथाइ बेसेबां हायो दालिम फिथाइ जा अब्ला हिमग्ल'बिना बारायगोन आरोना मानो होनना बुङोब्ला अलरेडि जेनेबा सिख्ला मानसिना हिमग्ल'बिना खमायलांखायो आरोना मानो होनबा बिसोरना माबा मोनसे जायो होमबा बेनि थाखाय आरोना हिमग्ल'बिना बुहुत गोनां आरोना सिख्लाफोरनि थाखाय जोबोद हिमग्ल'बिन नांगौ नेबाय र' दै बिजि आं अके फन रायलायबाय थाबाबो खर' सायो आंना दाना हिमग्ल'बिननि बिबां खमायदों ना खम कमेन्ट ओमफ्राय मा होनाखो मानसियानो प्रब्लेम गोनांसो होनदों आंनासो बांसिन प्रब्लेम गोनां दे कमेन्ट खालामदो सोर दङ सानैल'सो माथो आखाइ नादोंलै आखाइ लोरिनाया दाख्लैनिया दाबो हामाखै नादों आङो सागासिनो दं नै खारजोब्बाय मानसिफ्रालाय रावबो गैला आखाइ नाखांबा एलबि दोननोसै र' आंहाथ' बेसेबां प्रब्लेम बेमारानो जोबनो रोङा हामनो रोङा बाला माबा मोनसे जालाबाय थायोलै मिथिबायना एकदमबारे
ओमफ्राय नों ओंखाम जाला दिनफोरा मिथिबायना मोनायाव जाय मानसिया मोनायाव ओंखाम जायाना बे मानसिनि मेगना मेगन नुयैया बारानिफ्राय बारा जालाङो मिथिबाय आरो जाय मानसिया साहा लोंबाय थायोना बिनाव खर' सानाय बेमार जायो मिथिबायना साहा मोनलोङाबानो खर' साग्रा जायो जाय मानसिया साहा बांसिन लोङो गाइखेर साहा ओंखायनोथ' गाइखेर साहाफोरखौ लोंनाङा जोंहा आइया मा होनना बुङो मिथियोना जों साहा मोनलोङाबानो खर' सायो होनना बुङो आरो बे बेमार आरो मोनसे Dame sin caña. रावबो होननोसै खोनाबाय रावबो गैला बाराखौनो जायोलै अखा हाबाबो Thank you so much, Wonderful Gaming like dan thank you. Bisa bagus punya nodi nani lebih beda na. Welcome. Wonderful Gaming, mabrek khबर sabor Wonderful Gaming. ओंख्रि जाखो सनजित सना दाना हेलो सना जिउ समफ्ल आमाय थुखुलांनिनो सना जिउ ओमफ्राय मा ओंख्रि जाखो जोंना मासोमोनलै ओंख्रिखौनो माने दिनै रावबो ओंखाम मोनजायासै न'आव मिथिबायना दहाय सानसुनिनो दालि ओंख्रि दङ दहाय सानसुनिनो बुंगोन माबा दिंखिया दहाय सानसुनिनो दालि ओंख्रि दिंखियाजों दावदै भाजामोन दहाय सानसुनिनो ओमफ्राय दायो सबाय बिमा भाजा आरोना लेस्रि भाजा आरोना बे लेस्रिखौ एवबाय बिदिनो जाबाय आरोना गेजेरावनो दं ब्र नोंहालाय आंबो बिदिनो Wonderful Gaming बोरै खबर माबोरै दासान्दि मा मावगासिनो दङ Wonderful Gaming मन' जाबाय नाब्रा ना सिन्देलालाय बेसे थांगौ मन' बेसेबांबा गुबुननि उनाव आंनि एलबियाव फैदो आरोना Wonderful Gaming मस्ट वेलकाम ओमफ्राय Wonderful Gaming आं एलबि दोननोसैमोनलै Wonderful Gaming दा हराव फैदोब्रा Wonderful Gaming 10थायाव फैदोब्रा हरनि 10थायाव नुजाफैदोब्रा हरनि 10थायाव दसे होगोनलां
WT बारायाखैलै वान्डारफुल गेमिं जायाखैलै दाबो दारनाव अके ओमफ्राय वान्डारफुल गेमिं नों एलबिखौनो होबाङा होनाय नुवाखै आङो वान्डारफुल गेमिं सनजित खाना खाने के लिए आएगा सनजित खाना खाने के लिए आएगा अके आच्छा अके दे फैगोन दाना अके होमबा दोनथ'नोसै दे वान्डारफुल गेमिं ओमफ्राय सोर दङ दे प्लिज कमेन्ट खालामदो लास्ट कमेन्ट थेंक इउ स' माच गासैखौबो आरोना ओमफ्राय बाय बाय हरनि 10टायाव लोगो मोनफिनगोन वान्डारफुल गेमिं ससे सापर्ट खालामफैदो हरनि 10टायाव दाहाय सोरबाफोर दंमोन नामा अखाफोर थाफैलायबायलै देलाय सोरबाफोर दंबा कमेन्ट खालामसोरालाय अके दे बाय बाय दारना बाय बाय सोर दंमोन मा खालामदों आगै वान्डार ना मा खालामदोंनो आगै वान्डानि मा खालामदोंनो दे आं एलबि दोननोसै जास्ट 1 मिनिट आरोना 1 मिनिट लोगोफोर 1 मिनिट दे कमेन्ट खालामस्रादो 1 मिनिट बिदाय लालायलायदो गासैखौबो थेंक इउ स' माच आंनि एलबियाव फैनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर ओरैनो दं आब' उन्दुना दारा ओरैनो उन्दुना दङनो होमबा थेंक इउ स' माच दै गासैखौबो दै थेंक इउ स' माच दा हर 10टासोआव फैदो दारना दा 10टासोआव लोगो मोनलायसिगोन अके थेंक इउ बाय